नंगौ जाय एनडिपि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिपिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांमोननि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै बिजेपिजोंबो थांनानै जों बिजेपिनि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै इउपिपिएलआव थांनानैबो जोङो माला गानाखै बेखौ एसोसिएसना मा मिन्थिनो रुजुग्राया मा मिन्थिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया। हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोबाव जों बयबो खौसे जानानै बे समाव जों माखासे बाथ्रा सावरायलांनो नोंथांमोना बयबो नायगोन लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरोना भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय स' जों ससियेल मिडियाआव गोबां नुगासिनो दङ जोंनि गेजेराव हारियाव बेले बेजे सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ सोरबा ना एक्स एनडिपि इउनाइटेड फरम सोरबा एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन नाथाय जोंहा दंखायोमोन एक्स एनडिपि इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिपिआ दंखायोमोन आरोना जोंनि गेजेराव थ' बिथांमोनानो खामानि मावलांगासिनो दंमोन नाथाय बिसोरो खामानि मावदोंब्लाबो बिसोरखौ दिनै मावाखै होननानै ना एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन होननाय ना मोनसे हानजाया दिनै सोंखारिदों आरोना नाथाय बेफोरबायदि जानो नाङा आरोना खामानिखौ नोंबो माव आंबो माव जों नाजानानै मावलांगोन खौसेयै जाफुंहोगोन बेबायदिसो सान्थौ थानांगौ आरोना जोंनि गेजेराव जेब्ला नोंबो नाजानाय आंबो नाजानाय खौसेयै नाजानायनि गेजेरजोंसो खामानिफोरा मोजाङै जालाङो आरोना दिनै जों बेफोरखौ लानानै दावराव दावसि जानो गोनाङानो गैया आरोना स' बेफोर दावराव दावसि जानायखौ आं सानो ना जायफोरा पलिटिक्सनि आवथायाव दं पलिटिक्सजों गोरोबनानै दं बिसोर बादियासो गुबुनखौ सोंखारियो आरोना गुबुननि मावनायखौ जोंथ' नुखायो ना बिपिएफ इउपिपिएलआव जों नुबोगासिनो दङ बिपिएफआ 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होननानै आरो बिपिएफआ बुङो 5 बोसोरानो जाबाय जेबो खामानिखौनो मावनो हायाखै फिथा हास'नायल' बेफोरबायदि सोंखारिलायनाया पलिटिक्सनि पार्टियावसो थायो जायफ्रा हारिनि खामानि मावनो गोसो दङ बिसोरो सिंजों सिं खौसे जानानैसो मावनो नांगौ आरोना जोंनि साननायाव जोंनि नुनायाव बिसोर ना सैथो ना नोंथांमोना मा सानो बेनि फारसे थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों ना गुबुनखौ सोंखारिस्लायस्लाय खामानिखौ मावदोंब्ला थोंजोङै मावनानै दिन्थिलां ना गुबुननि मावनाय माविखौ आसि दिन्थिनानै लाब गैया आरोना थ' दिनै जों नुनो मोनदों मैयाहाय ना एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोन माखासे इउनाइटेड फरम एक्स एनडिपिनि बिथांमोनखौ मावनाय माविखौ लानानै ना बाथ्रा बुंदों बिस्वजित दैमारिखौ लानानैबो माखासे बाथ्रा बुंदों दा बेफोर बाथ्रा आरो दिनैहाय जों नुबावदों ना इउनाइटेड फरम अफ एक्स एनडिपि बिथांमोनाबो बुंदों आरोना मोजां बाथ्राखौनो बुंदों बिथांमोना स' नोंथांमोना खोनासंनानै लागोन आं भिडिअखौ ससे नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय बिनि सायाव मा कमेन्ट होनो गोसो नोंथांमोना होनो हागोन आरोना स' जोंनि गेजेरावसो जों खौसेथि जाथारनांगौ आरोना सोंखारिलायनाया जोंनि थाखाय मोजां नङा आरोना स' नोंथांमोना नायनानै लादो बिथांमोना मा बुंदों सिगाङावनो आं खिथिगोन मैयाहाय बुंनाय एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननिखौ दिन्थिग्रोगोन बिनि उनाव इउनाइटेड फरमनि दिनैनिखौ दिन्थिनानै होगोन आरोना नोंथांमोना नायलांदो जाय बिथांमोन एक्स एनडिपि होनाय बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स एनडिपि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिपिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनिति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स एनडिपि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों आरो बेयावनो जे एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों नाथाय बे नङा जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दोनदों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन माबा मोनसे खामानिबाबो जों मावगोन जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जे एनआइए केसनि जों मिथिगौ जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिसि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय दिनै बेफोरखौ सोर खबर लादों इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा दिनै एनआइए केसआ
बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय गासैबो केसखौ NIA खौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोबाय रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय दिनै जोंनि NIA केसाव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय गैया गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन आरो बिदिसिम मावदों जों दा बेखौ एसोसिएसना मा मिथिनो रुजुग्राया मा मिथिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया जेदिनखालि 21 तारिखआव जों CM जों सावरायदों अफिसियेल मिटिं जों जिरायदों बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिफानानै लादों बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै बिथाङा गैया 23 तारिख सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सैकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों बेखिनि समावबो बिथांमोना गैया मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिथिया 26 तारिख सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय ADGP सारजों जों स्पेसियेल सावरायदों बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिथिया नाथाय दिनै मैया दाखालनि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङा बेखौलाय सोर गनाय जेबोआनो मिथियाब्ला दिनै मा बाथ्रा बुंनांगौ दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय अलरेडि जों गथाय हैखांजोब्बायानो दिनै आरो गोदानै दिन्थिनानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिफोरखौ बिथांमोना बायदि बुंनानै जेन हेंथा होआ माव नोंसोरबो सोमोन्दो लानानै माव दैदेनगिरिफोरखौ लानानै माव बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेखौ जोङो बुंनाय जाबाय जेन नोंथांमोना जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै बिस्वजित दैमारि बिथांमोननिसिमबो जों BJP आव हाबगोन बा बहाबा हाबगोन नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो जों माबा मोनसे DFB बेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांमोननि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै BJP जोंबो थांनानै जों BJP नि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै UPPL आव थांनानैबो जोङो माला गानाखै कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्ला जोंनि खामानिया जाया दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिथियो बिथाङा सासे TLCC चेयारमेन धनस्रि ब्लकनि प्रेसिडेन्ट UPPL नि आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनोमोन गासैबो बिबानगिरिफोर गोजा दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल माबा इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जागोन बयबो मिथिगौ बिथांमोना सोर बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला इसेबां काउन्टार होलायो इसेबां गाज्रि जालाङो आं मोनसेल' खोथा बुंगोन जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो जेन जोंनि गेजेराव गावजों गाव बुजाबुजि जालायनानै बे दावराव दावसिनि लामाखौ जों लाबोआ बेखौनो जों बुंबाय गोजोन स' नोंथांमोना नुबाय जानांगौ आरोना स' नोंथांमोना दायो बेफोरनि फारसे मा बुंनो सानो मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामगोन सापर्ट खालामगोन आंनि चेनेलखौ नोंथांमोना अबेसेनोसै आरोना गोजोन्थों बाय